দশজনা দৌ গন্ডি দশজনা ঠিক আছে Start with so actually this is Ghat tai ashram bari busik nomor ashram bari 26 जों आरोनि दुइटा नमिनेशन किफ्राम थानि बwkhaktwi जों अरो दिफाइका SDM अफिस खवायो ओंखाय चिनि बरम गोनां अनिमेश दब्बर माखाय 26 राम आश्रम बारिबो ब नमिनेशन दाखिल खलाइका आं रंजित दब्बर माखाय 24 रामचंद्र गातो दाखिल खलाइका आनि लगी तिनि तंखा बरम गोनां चिनि तिति एडिसिनि EM सोहेल दब्बरमा ताय अरो चिनि तिफ्राम थानि गोबां मा दं चिनि एजेन्ट विकास बाबु बतंगो विकास बाबु block president ब्लक प्रेसिडेन्ट चिन YTF नि TWF नि गोबां मा दं नगर फाइका एबं जारा नरटिनर मिडिया फाइनाय बरग जोंनो ब्लाइके सुबा सुखाइका ता पुलिस प्रशासन बो जोंनो ब्लाइ काहामखाय सुबाखा आबन बागै बरनो ब्लाइके हामबाय खलाय हामबाय याफारो एंखाय ता कैसा जों वानसुगो जे तिनि जे चिनि लगी जे जेबाबेखे बरक जोंनो सुबा सुखाइका बा जेबाबेखे चिनि लगी फाइका जों आशा खलायो जों बुसखांनि सबावो जोंखो फलाय बुंसेनाय एबं तिफ्रा हास्तेबो जोंनो जत्तनि फानक्रा खुंगै क्षमता फाइसिन बुति फेलाय ता माने थानाय बरक ताकलाय बाहाय ताकलाय आगिनिसाय 2018 नि बाय ताकलायनि गोबां मा फेलायो कारण ताकलाय खाय जों जत्तनो थानचांखा आगि खाय जों कागलायजा ताकलायके बुबागरनि तैफांबाय जों जत्तनो थानचा खायै जों ताकलाय सबावो नखर जाक एंका आबुनि बागैनो जों निश्चित जे जों जिजिसनाय सिंगायसिनि बुरम गोनां EM किसा सानाय assembly constituency नि जों तिनि कैंडिडेट बरम गोनां रंजित देबरमनि तिनि नमिनेशन फाइल सबमिट खाइका जों बबागान नेतृत्वे जों बुसखांगो गोबां मार्जिन बाय जों खबलायना थाङै दङ आबो बेलेग जों चिनि लुकर जतो खातंनाय जाय